हेलो फेसबुक यूजर्स लोगो नोंथांमोन कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलाथ' मोनफैबाय नाथाय एड्स अन रिल्स बोनास इन-स्ट्रीम एड्स बेफोरनि थालाया गेवाखै बिसोरो गेवगोन ना गेवा गेवोब्ला माला गेवगोन आरो बेखौबो सोंहरदों नोंथांमोना जे इन-स्ट्रीम एड्स बोनास आरो एड्स अन रिल्स बेफोरो इनेबल जायाखै आरो कन्टेन्ट मनेटाइजेशनखौबो मोनाखै अब्ला माला मोनगोन बेफोरखौ आरो बबे मोनसेया इनेबल जाग्रोगोन बेखौ सोंहरदों नङा होमबा आरो बेखौबो सोंहरदों जोबोद इम्पर्टेन्ट खोथा बेखौबो आं नुनो मोनगासिनो दङ गोबाङानो माने स्क्रिनशट हरदों आरो गोबाङानो स्टेटास स्टोरीफ्राव हगारलाबायदों जे इन-स्ट्रीम एड्सआ इनेबल जाबाय सेटआप खालामनायनि अपसन फैबाय नाथाय क्लिक खालामब्लाबो थुब्लाबो बियो सेटआप जाया ओके बेखौबो आं खिन्थागोन बेयो मानि थाखाय जायाखै दै लोगोफोर अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिलांगोन भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां फार्स्टआवनो आं खिन्थानि एड्स अन रिल्स बोनास इन-स्ट्रीम एड्स जाय बिथांमोना थालाया गेवाखै दै जाय बिथांमोना थालाया गेवाखै बे बिथांमोना बे थालाया मालाबाबो गेवनाय नंला जेब्लासिम कन्टेन्ट मनेटाइजेशन टुला थाबाय थागोन अब्लासिम बे थालाया गेवनाय नङा कन्टेन्ट मनेटाइजेशनासो मोनफैग्रोगोन इनेबल जागोन आरो कन्टेन्ट मनेटाइजेशननि थाखाय बे थालाया गेवाखै नङाब्ला मा लांखावनो गेवसिगौमोन जानो हागौ नाथाय कन्टेन्ट मनेटाइजेशननि टुल जेब्लानिफ्राय आपडेट जादों बे कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ रोल आउट खालामनो गोनां जेब्ला आपडेट होदोंमोन अब्लानिफ्राय बे टुल्सफ्रा गोबाङानो दासिमबो इनेबल जायाखै मानो होनब्ला कन्टेन्ट मनेटाइजेशना मोनफैबाय गोबाङानो मोनबाय गोबाङानो मोनाखै जाय बिथांमोना मोनाखै अब्ला कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ बिथांमोना मोनगोन नोंथांमोना एड्स अन रिल्स बोनास इन-स्ट्रीम एड्स माने बे मोनथामखौबो मोनफाबाय होननानै सानना लादो आरो लोगोफोर कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ मोननायनि उनाव एड्स अन रिल्स इनेबल जाला बोनास इनेबल जाला इन-स्ट्रीम एड्स इनेबल जाला जेब्लासिम कन्टेन्ट मनेटाइजेशना थाबाय थायो आंनिबाथ' कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौ रोल आउट खालामजोब्बाय आरो गोबां खालामनो गोनां दंबावो दा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुला माने जेब्लासिम लाइफ टाइम थाबाय थागोन अब्ला लाइफ टाइमसिम नोंथांना बे एड्स अन रिल्स बोनास इन-स्ट्रीम एड्स बे थालाया गेवनाय नङा आरो दै लोगोफोर दानि आं खिन्थानि जाय बिथांमोना इन-स्ट्रीम एड्सआ सेटआपनि अपसन फैदों बा बोनास बा एड्स अन रिल्सनि सेटआपनि अपसन फैदों नाथाय बेयो दा बावै फैयाखै बे गोबाव सम जाबाय नाथाय नोंथाङा सेटआप खालामनो रोङैयाव बियो दासिमबो सेटआपनि अपसन दंबाय दं नाथाय नोंथाङा जेब्ला सेटआपनि अपसनाव क्लिक खालामगोन अब्ला सेटआप जाया बियो मानो जाया मानो होनब्ला कन्टेन्ट मनेटाइजेशन टुला जेब्लानिफ्राय रोल आउट जादों अब्लानि बिनि थाखाय कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलनि थाखायनो सेटआप जायाखै मानो होनबा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलावनो बे इन-स्ट्रीम एड्स दंखायो बोनास दंखायो एड्स अन रिल्स दंखायो बेनिखायनो बियो सेटआप जाला नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौ मोनाखैब्ला कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौसो मोनगोन नोंथाङा 3-in-1 माने बोनास एड्स अन रिल्स आरो इन-स्ट्रीम एड्स बे मोनथामा कन्टेन्ट मनेटाइजेशननि टुलावनो दंखायो बेनिखायनो बियो सेटआप जाया आरो नोंथाङा बेखौ सेटआपबो खालामनो हाया बे बिदिनो थासिगोन नोंथांनाव कन्टेन्ट मनेटाइजेशन टुला फैनो थाखाय रेडि जानानै दं बिनि थाखायनो बियो सेटआप जायाखै दै लोगोफोर बेखौ नोंथाङा गोसोआव ला आरो नोंथाङा एड्स अन रिल्स बोनास इन-स्ट्रीम एड्स बेफोरनि आर्निंखौ नोंथाङा जाय बिथांमोना थालाया आनलक जानानै दङ नाथाय नोंथाङा आर्निंखौ बेयाव नुनो मोनाखै मानो होनब्ला नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुला इनेबल जादोंब्ला बै कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलावसो नोंथाङा आर्निंखौ नुनो मोनसिगोन नोंथाङा एड्स अन रिल्स बोनास इन-स्ट्रीम एड्सआव आर्निंखौ चेक खालामनांला कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलावनो नोंथाङा एप्रक्सिमेट आर्निंआव नोंथाङा नुनो हागोन आरो इन-स्ट्रीम एड्सआव लाइभनिल' भिडिअ'आल' आर्निंआ जागोन बाखि भिडिअसनि आर्निंआ कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलाव थांजोबगोन दै लोगोफोर अब्ला नोंथांमोननि डाउटआ एसेबाबो क्लियार जाबाय जानांगौ नोंथांनि इन-स्ट्रीम एड्सआ सेटआपनि अपसन देखायब्लाबो मानो सेटआप जायाखै नोंथाङा अभियासलि मिथिबाय आरो बे थालाफ्रा मानो गेवाखै नोंथाङा मिथिबाय कन्टेन्ट मनेटाइजेशननि थाखायनो गेवाखै कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलावनो गासिबो दंखाजोबो नालाय बेनिखायनो बेफोरखौ बे थालाया नोंथांना गेवनाय नंला बे बिदिनो श' जाबाय थासिगोन दै लोगोफोर अब्ला नोंथाङा कनफिउजनआ क्लियार जाबायब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय माबाफोर डाउट दंबावोब्ला कमेन्ट खालामना खिन्थाहर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामना हो भिडिअखौ कमेन्ट खालामहर आरो आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार